नङाब्रा आयै बिमाफोराबो फिसाफोरखौ बुजिनांगौलै बिमायासो दा रोङा जाहैबाय बुजिया जाहैबाय आरोना बिमाफोरासो फिसाफोरखौ उन्दैनिफ्रायनो खाङो बायो फेदेरो हा गिदिर गोलाव खालामो दा बिमाखौसो रोङा होनबाय बिमायासो गोसोनि खोथा बुजिया जाहैबाय हा फिसाफोरा जेबो बुङाबाबो बिमाफोरा बुजियो मिथिबाय फिसाफोरा गांदोंना उखैदों फिसाफोरा खोन्थायाबाबो बिमाफोरा मोनदाङो बेखौसो आंखौसो उल्था बुंलायबावबाय नोङो नङालै आयै नों गोरोन्थि बुजिदों आरो उल्थाबावना नोङो जल्दी बे थफे खुनोबा खु बे थफेखौ गाननानैनो नोंनि खर'आ बांसिन गाज्रि जादों खुगोना खुवा थफेखौ नङाबा नै होथारनोसै आं खुगालाय आयै खुगाय जल्दी खुनोबा खुवा नोङो बिफानि आखलखौ मिन्थिनानै बिफाखौ सापर्ट खालामबावग्रा नोङो बिमाखौ एसेबां खस्थ' होदों बिफाया बेखौ नुवाखै नों खु होनबायना मा दावराव दावसिहाय हांग्रिमोनदि माथो बुंबावनो आरो दानि जुगनि गथ'फोरखौलाय नायलाय दानिफ्रायनो पलिटिकेल नै हा नोंलाय माथो लाबोखो बस्तायावलाय कन्ट्रेलाव माइरं रानगासिनो दङ बेखौनो लायदोंमोन आं हा नोंसालाय कन्ट्रेलाव माइरं मोनो ना मोना फ्रियाव मोननायालाय मोनोमोनहाय लायनोसो बावनानै दङ हा फैदो दसे जिराय फैदो आरो नोङो थफिखौ खुनोबा खुसो आरो कन्ट्रेलाव माइरं रानगासिनो दंनो फ्रियाव थां लायनानै फैथां मनायाबो लानानै थांबा 10 थाखा नैबे लावथिखौ सिनायो दा 10 थाखा नांगौ ना 10 बार होगोन आं बे लावथिखौनो जल्दी मनाया लानानै थां आरो माइरङा लानानै फै नोंनि बे टइया सलिया मिथिबाय जल्दी लानानै फैथां आरो मा खलबेलाय मानो मना लांफैयाखै माइरङा मोनफैबानो जाबायना माखौबा फैसा 10 थाखा बिबाबो दसे हाबलांदो साफोर लोंलांदो नांथ'ला नामा एसे खामानिबो दङ माथो दा हराव मोनसे मिटिं दं मा मिटिंहाय उनाव खिन्थासिगोन दे आच्छा अमा पार्टिनि मिटिं नामा अमा पार्टियावसो थांबाय होनबा नोङो औ अमा पार्टियावनो हाबबाय हा नोंलाय माथो सानखो दरखार गैया गावनि फिसायबाबो सापर्ट खालामथारा आं बेखौ नोंहाबो मानोथो अमा राजानि फुस्लायनायाव गोजावलाबायखो बार अमा राजाजोंनो थगायजाबाय थानोसै बयखौबो खेबसे चान्स होनाय नायनांगौखाय आंबो अमा राजाखौनो अनबाय आरो दे गावबागावनि गोसो आरो आंलाय माथो बुंबावनो आयौ हाबाब संख्रि गोबाब जेने थेनेसो मोनबोबायहाय नोंहालाय हाया मा रुजुना लाबलायखो गुन्दैखौनो नागिरबाबो मोननो नागिरला माइ गोनांफ्राबो मालाय गुन्दैखौनो हरनो नागिरा आरो माखासेफ्राबो माइ बायनानैबो गुन्दै सौनोबो आजिखालि मालाय फ्रियावनो माइरं मोनो नालाय माइखौनो सौनो नागिरला औहाय गुन्दैखौनो नागिरबा मोननो थाङिखायनो अमाखौनो लानो गारबाय आं हा नोंहालाय माथो लाबोखो सोमस्रि आं माइरं लाबोदों कन्ट्रेलनिफ्राय नोंसालाय कन्ट्रेलनिफ्राय माइरं लायदोंना लायाखै दंफाव लायनायलाय लायथ'वाखै दाहायसो थांनानै लायना फैनोसै आं हाबाब जा खस्थ'हाय दंफाव नोंहाबो हा न'आवलाय रावबो गैथारा नामा सोरबाफोर लायनो माथो बुंबावनो आरो न'खरनि देरसिन फिसाजो होनबाथाय बिराद जिम्मेदारि थायो फिसाजोआल' नङा फिसालाफोरनाबो बिराद बिबान थायोहाय न'खरनि फारसे बेनिखायनो मालाबा न'खरनि देरसिन जानायखौ पापसो सानो आं बेनि सायाव बिफा गैया जादेरदो होनबाना हामद्रायबाय आरो न'खरनि गासैबो बिबानफोरखौ फिसाला गेदेर फिसाजो गेदेरफोरासो रुजुनांगौ गोनां जायो बिनानावफोरखौ नायनाय फंबायफोरखौ नायनाय बिसोरनि फरायनाय मानाय बिमाखौ नायनाय बिमायाबो जेबो खामानि मावाखैबा बेमारिबा हमदाबबाना गासैबो बिबानखौ फिसाजो गेदेर फिसाला गेदेरानो लाजोबनांगौ गोनां जायो नंगौहाय दुमफाव नों थिगखौनो बुंदों बेखौनो मानसिफोरा फिसालाफोराल' न'खरनि बिबानखौ लायो होननानै बुङो जायनि न'खराव फिसाला गैया बा बिमा बिफाफोरा माहाजोन नङा अब्ला बिसोरनि फिसाजोफोराबो न'खरनि बिबानफोरखौ लानांगौ जायो न'खरखौ नायनांगौ जायो सैथो खोथा जायखिजाया दुमफाव नोंहालाय सोरखौथ' सापर्ट खालामनो सानखो पलिटिकेलनि खोथाबा आंनाव दा सोंहाय थांनोसै आं थादो नोंसोरा दे बिदिब्ला आंबो थांनोसै दे अब्लालाय थांदो आयु बाला मा जाखो दावसो देलाय साइकेल लायनानै बहा थांनो ओंखारदों नोंलाय माइरं लायनो थांदोंमोन आं फ्रियाव माइरं राननायखौ आच्छा बे कन्ट्रेलनि माइरङा औ बेखौनो लायनो थांदोंमोन आं हा नोंसालाय कन्ट्रेलनि माइरं जायोना जाया जाबाय कन्ट्रेलनि माइरं जायो जोंहाबो बालाय हांग्रिमोनदि लाहासो जाया खोमा मास्टार मानसि नालाय जोंहाबो जायो दे जोंहाबो फ्रिनि माइरं मोनो आयु बाला मास्टार साख्रि गोनांलायानो फ्रिनि माइरं जालायो आयो बे लेखिजारा माहाजोन जाथिफोरानो सरखारनिफ्राय मोननाय बुस्थुफोरखौ बिसोरसो आवग्रिनानै लायो जेरै सरखारनिफ्राय मोननाय न' सरखारनिफ्राय फैनाय सिलिन्डार फ्रियाव सिलिन्डार मोननायफोराबो माहाजोनफोरासो मोनगोलायबावो बिसोरनि नामासो सिगाङाव थाबावो ओमफ्राय सरखारनि मोननाय बैयो
खुन्दुंफोरा मुस्रिफोरा बिसोरसो मोनग्रोबावो दुखियाफोरा उनावसो आरो खायसेयाथ' मोनबावासो माहाजोनफोरासो लाग्रोजोबो आरो खायसेया लादोंबाबो खिन्थालायबावा आरो नंगौहाय बे हले खोथाया सैथो दुखियाफोरा सुबिदाखौनो मोननो नागिरा खायसेया माहाजोनफोरासो सिरि सिरि लानानै दोनो बेनिखायनो जोंदों आं हांग्रि मोन्दिखौ मा बालनो फ्रिनि माइरं जानांगौ दे अमा राजा फौसुलियालाय मैया दाखालिसो मास्टार जादों दा बिनि सिगांनिफ्रायनो जोंहा मोनखायो कुन्टेलनि माइरंखौ दाथ' अमा राजाया इलेक्सनसो गेलेनो ओंखारबावदों बिदि हिसाबै नोंस्रा फ्रिनि माइरंखौ लायबावनाङासै ओइ अमा राजाखौ आंखौ दा रुजु बे आंनि न'आव थाया मालाय हिनजाव गदायजोंसो दंहैयो आच्छा नोंनो होखादोंनो माथो हौवाखौ होखाराबा माथो बिदि हिनजाव गदाय लानायाव आं ज' थाजाबबाय थानो हिनजाव गदायनि मोखांखौ सानहर नायबाय थानो आङो आच्छा दालाय नोंलाय भटखौलाय अमा राजानो होगोना होआ आइ थङाले थांनोबो थां बे जाद दा सोंफै आंनाव अके बिदिबालाय बाय बे दावसे देलाया बिदि आरो दे होमबालाय थाथ'दो दे आं थांनोसै दे अब्लालाय थांदो बे एमाव राजाया अमा राजानि नांदेरनाया दाबो फैनो रोंला मा मोनहैबाय थाखो बेलाय मा मावहैबाय थाखो बे माइरं लायनाया खोनासं लाब्रापारानि रायजो राजा नोंथांमोन जेरैहाय नोंथांमोना दान मोनफ्रोमबो फ्रियाव माइरं मोनगासिनो दङ थिग बिदिनो माइरंजों लोगोसे नोंथांमोना मैगंबो मोनफानो लुगैयोब्ला अमा राजानो भट हो माने जिसिपि सावगारियाव भट होनानै अमा राजाखौ देरहासार खालाम अब्ला नोंथांमोना फ्रि माइरंजों लोगोसे फ्रि ओंख्रिबो मोनफाबाय थागोन नंगौना नङासै आइला मा होननाय जाखोब्रा मानो थगायनांगौ जाखोब्रा आंखौ सानफ्रामबो नोंसोर बे जायगायावनो नुबाय थागोन गुरब्ला आं बेयावनो थागोन जुदि आं नोंथांमोनखौ थगायो अब्ला नोंथांमोना आंखौ नुबानो अन्थाइ खुबै मिथिबाय नांगौबा अमा राजाखौबो अन्थाइ खुबै जुदि थगायनाय बायदि मोनोब्ला नोंथ' अमा राजानिसो फिसाला नङा होमबा नंनायालाय नंगौमोनलै बेनिखायनो आङो 100% गेरेन्टि होनानै बुङोब्ला नोंथांमोननो अमा राजाखौ जुदि देरहाहोयो अब्ला नोंथांमोना फ्रि माइरंजों लोगोसे फ्रि ओंख्रिबो मोनफाबाय थागोन जागोन दे अब्लालाय बिराद मोजांनि बाथ्रा बेलाय माथो एमाव राजासो मा खालामदों बेवहायलाय बिदिब्ला गासिबो थांजोबदो रायजोफोर बिनिफ्राय न'आव थांनानै जेसेबां सोद्रोमाफोर दङ गासिखौबो भट होनो खोन्थादो दे जिसिपिनि सावगारियाव जागोन दे आबाव थां नोङो माइरंखौ थिखांनो हानाय नङा आं लानानै थांगोन माइरं बस्थाखौ दै नों थांगो थां न'आव दे फिसौ नोंनिनो जै जाथों आंनि नङा जै जिसिपिनि जै होननानै बुं जै अमा राजानि जै होननानै बुं दे जै जिसिपिनि आयु बे इलेक्सननि भट होनोसो मानसिफोरखौ बुरखायफैदों माबायदिखा दानिफ्रायनो र' एसे रायहैनि आं ओइ एमाव राजा मा आखल बे मा आखलब्रा नों बेवहाय फैनानै मा भाषण मारि फैदों आंलाय मा भाषण मारिनांगौ जाखोब्रा आंलाय मानसिफोरखौ भट होनोसो खोन्थादों दा बे नोंनि खामानि नामा अब्लालाय सोरनिथो खामानि बेलाय बे नोंसोर नोम्फानिसो खामानि दा नोंलाय मानो बेफोराव हाबलाबायदों फरायनांगौ गथ' फरायबाय थाना दानिफ्रायनो पलिटिकेलनि लामायाव ओंखारनो हो आं पलिटिकेलनि लामायाव आगानखौनो होआखैलै जास्ट आफाखौल' साया जानानै हेफाजाब होगासिनो आरो थां न'आव थां नङाबा नोंसो आइनो खिन्थाहरनोसै आं खोन्थानाङालै प्लिज आच्छा बिमायाबो मिन्थिबावासो आरो होमबा ना नोंखौ नोंदि बेफोरबायदि खामानि मावदों आरो ओइ आदै गथ'फोरखौ बेफोरबायदि मानो बुंनो होदों हा माबा फैबाय थानाय इलेक्सनाव अमा राजाया देरहायोब्ला आंहाबो मुलाम्फा दङनो बेनिखायनो आंबो मुलाम्फाखौ नायनानै एसे स्पिच होनो होदों आरो फिसाखौ गावनि उदैनि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखाय गथ'खौबो बाहायगोन आरो ना नोङो आं गथ'खौ बाहायाखै गथ'आसो आंखौ बाहायदों आइ एमाव राजा जल्दि न'आव थां आबौ सासेनो खोथा होदों आं बिनि माइरं बस्थाखौ रुजुना लाना थांनोसै आं नुबाय आं मानसिफोरखौ बेसेबां हेफाजाब होयो थिग बिदिनो आफायाबो उनाव मानसिफोरखौ हेफाजाब होगोन मालाय आदै बेफोरबायदि मानसिफोरनि खोथाफोराव गोजावलाबायनाङा दे उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि फोरोंनो नाङा मोना होननानैसो बुंनांगौ गोरोन्थि जाबाय होमबा आंना एसेबां उन्दै गथ'आनो बेफोरबायदि ना र' आङो हांग्रि मोन्दिनि खोन्थाहरनि हेलौ हांग्रि मोन्दी नोंसालाखौ मोजाङै नायनोबा नाय हनै पलिटिकेलनि गियान फोरोंगासिनो दं रायजोफोरनो औ माथो नंदों नोंलाय मालाय माइरं लांनो फैनाय मानसिफोरनो बायदिसिना बुंगासिनो बायदिसिना खोन्थागासिनो दे होमबालाय दोनथ'नोसै आं गरमफोराव टफि गाननो बिबार माला गाननो बिराद बाथारबायलां बाबा गगोन नामाब्रा नोंलाय पलिटिकेल लाइनाव हाबबालाय बेफोरबायदिखौ खालामफ्लानाबो दिन्थिनांगोन ना नों आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोरथ' आंनो भट होनो फैबाय माखासेया दुमफाव मोना हांग्रि मोन्दी मोना बिसोरलाय नोंनि बेरेखा हान्जानिसो दा बिसोरलाय मानो फैनांगौसै आच्छा बेरेखा हान्जायावसो हाबैजोब्बाय होमबा बिसोरो ओइ नारजि बुदां हापाङालाय हापाङा
आं मिन्थियालै आयो बाला नारजि बुदां नांलायलायदों नामासै बिदिनो जागोन हामथारबायहाय नांलायदोंबालाय जियानो जादोला दे भटखौ दसे उनाव होनाय जासिगोन ओमफ्राय रायजो राजाफोराथ' आंनो भट होखागोन होननानै आं साननानै लाखाबाय नै थफिराममोननि पार्टिया बाप्पावै हाबाफोराव सैमाफोरा ओंखाम खालायखौ जमनाय बायदि जमलायगासिनो माथो मा होनखो नों थफिराम जोंखौ सैमाजोंसो रुजुबाय नों बदतमिजा जेब्लाबो बदतमिजखा बदतमिज थे बदतमिज था और हमेशा बदतमिज रहेगा हेलो दाउसी दिलाई तुम भी कुछ काम नहीं तुम भी गुंडी थे गुंडी है और गुंडी ही रहेगा कभी सुधरने वाला नहीं है दाउसी दिलाई कभी भी गलती से भी मिस्टेक से भी मेरे सामने में हिंदी बात नहीं बोलने का समझ गए क्योंकि मैं हिंदी में बहुत प्रो हूँ और तुम नूब आय नाजिबदां नों माने बे पार्टियाव दङ नों आं जेराव भट होनांगौ बेयावसो थानांगौमोन ना आरो सन्दला नोंबोथ' आं जेराव भट होगोन बेयावसो होगोन होननानै बुंदोंमोन ना आं बुंथारदोंमोन जानोलै आंबो सानदोंमोन दुम्फाखौ आंनि पार्टियाव थागोन होननानै माथो बेलेग पार्टियावसो मोनहैबाय बे सेम खोथाखौनो नोंखौबो बुंनो हायोमोन आरो आंलाय नाथाय आं बुङाखैसो गावबागाव गोसो आरो जाय जेखौ मोजां मोनो भट होबानो जाबाय एबारसो बुजिबाय आं नोंसोर आंनि एगेन्स्ट गोजाना सन्थारा दुम्फाव हापां हांगोन होननाय बालाबो नों बायदि मानसिनो भट होआ आं नोंखौलाय सोर बालाव भट होनो खोन्थादों नोंखौलाय जिसिबियावसो भट होनो खोन्थादों दा धत अमा राजा दुम्फाव गोसोआव थाबाय आं गोसोआव थाबाय आंनो सापर्ट होआखैना नोंसोरनि गासैबो अमा पार्टिखौ नोंसोरनि अमाखौ आं जिसिपिजों हुख्रेमजोबनानै दाब्ला खालामजोबगोन आं नुबाय बिनि बिदि आखलावनो बेखौ रावबो सापर्ट खालामनाङा आच्छा बारु थाइबानि लारु नोंखौ मानो सापर्ट खालामनांगौ खोन्थालाय आं जाबाय बर' हारिनि समाजनि मोजां हाबा मावगोन बयनिबो न'खरनि दुखु दाहाफोरखौ खारस्रांहोजोबगोन आंबोथ' समाजनि मोजां हाबाखौनो मावनो ओंखारदोंना जेसेबां लामा दङ गासैखौबो मोजां दुल दुल खालामजोबगोन आं मिथिबाय धत जाबाय दे भटफोरखौ थाब थाब बिदो लोगोफोर नोंथांमोननि खावलायनायाव दिनै इलेक्शननि दिना सफैबाय आरो बे इलेक्शननि भटखौ नोंथांमोनासो होगोन जाय जाय बिथांमोना नायगोन नोंथांमोना अमा राजाखौ मोजां मोनोबा अमा राजानो हो आरो थफिरामखौ मोजां मोनोबा थफिरामनो हो आरो भटखौ नोंथांमोना कमेन्टनि जुगै होनो हागोन कमेन्टआव नोंथांमोना अमा राजानो भट होनो सानोब्ला नोंथांमोना अमा राजानि थाखाय जिसिपि सावगारियाव भट होनांगोन बेनि थाखाय नोंथांमोना कमेन्टआव जिसिपि सावगारिजों कमेन्ट खालामनांगोन जिसिपि सावगारिसो दै आरो आरो थफिरामनि थाखाय नोंथांमोना अमा सिम्बलखौ हरनांगोन बयनिबो मबाइलाव अमा थाखायो जिसिपि थाखायो नोंथांमोना जिसिपिखौ नायनानै अमाखौ नायनानै नोंथांमोना हरबानो जाबाय दै लोगोसे आरो मोनसे फोस्रावबावनाय नोंथांमोना बेखौ मोगथां मुलुगनि पलिटिकेलजों दारुजु बे मोनसे कमेडिसो आरो मोनसे टपिकआ गोलाव थाबाय थाया सानसे साननै सानथामसोनि उनावनो जोबलांगोन दा इलेक्शननिमोन नालाय इलेक्शननि जागासिनो दङ आरो बिनि उनावहाय आरो गोदान टपिक फैलायगोन आरो बेफोर टपिकखौ नोंथांमोना मोगथां मुलुगजों दारुजु मोगथां मुलुगजों जानायखौनो एसे एनै लाखायो आरोना थिग बिदिनो नोंथांमोनाबो बेखौ कमेडिनि हिसाबै एसे माने नलेज होननाबो साननानै ला आरो दै नोंथांमोना एकदम माबा सिरियास लानाङा आरो गाज्रि मोननाङा बिदिनो सब जेसेबांखिनि जाथाय जायो मुलुगाव बेफोरबायदि जाथायखौ लानानैसो बानायनाय जायो बेयावहाय नोंथांमोना जेबो साननाङा मालाबा हाजबेन्ड वाइफनि लानानै फैगोन मालाबा गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डनि लानानै फैगोन मालाबा पलिटिकेलनि लाना फैगोन मालाबा बर' फिल्म इन्डास्ट्रिनि लाना फैगोन मालाबा मेथाइ खननायनि दामनाय देनायनि बेफोरबायदि सब आयदायावनो माने मोनफा मोनफा साबजेक्ट लानानै फैगोन आरो ना जाहाथे नोंथांमोनाबो एसे नलेज मोनो बा माबा मोनसे मिन्थियैखौ मिन्थिनो हायो थिग बेफोरबायदिनो माने सब टपिकआव माने लाबोबाय थागोन आरो ना जाहाथे मोगथां मुलुगाव मा जायो जाया बेफोरखौ नोंथांमोना मिन्थियो आरो नोंथांमोना बेखौ साननाङा जे कार्टुनावनो माने बेफोरबायदि होदों होननानै बिदि नङा मोगथां मुलुगजों लोब्बा लाखिनानै अबेबाखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोनांगौ गोनां जायो लोगोफोर भटखौ नोंथांमोना थाबैनो हरदो कमेन्टनि गेजेरजों अमा राजानि थाखाय जेसिपि आरो थफिरामनि थाखाय अमा दै आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर गुड नाइट